लाइथानाय सालकिसासक सकां TSCB नि एग्जाम रनानि थांगे आसाम हास्टेल लाहार पार्टी मुंग क्लायै थै थांजानाय दिब्राज देबरमानि नुखुंनो चुबाचुरो खाबुबाग्रानि साक्थार मुंबाय मानजाखा मन्त्री बिश्वकेतु देबरमा TTADC नि EM रुनेल देबरमा EM सुहेल देबरमा तै TWF नि अजमाजक मेरे देबरमा आकर्षण फाशाल लाइथानाय सालकिसासक सकां आसाम हास्टेल एग्जाम रनानि थांगे थै थांनाय दिब्राज देबरमानि न कमलपुरनि महारानियाव थांगे सगैका दिब्रा मथानि कायसा टीम मानजाखा मन्त्री बिश्वकेतु देबरमा TTADC नि EM रुनेल देबरमा EM सुहेल देबरमा तै TWF नि अजमा मेरी देबरमा आकर्षण आरो थांगे नकनि बररगय मालाय कक साका आबो हायकेन आसल थै थांजानाय दिब्राज देबरमानि नुखुंनो चुबाचुरो खाबुबाग्रानि साक्थार मुंबाय तै आबो हायकेन बिनि नुखुंनि बररगनि लगियो बासानाय हिनि साका मन्त्री बिश्वकेतु देबरमा जों दिनै हायनोहाय कमलपुरनि महारानियाव फायसकबायजाक सिनि थै थांजानाय दाखुक दिब्राज देबरमानि नुखुंगो दिनै बिनि नुखुंगो जों condolence के बुजननि सिगां बरनो बंनि फेमिलिनो बुजननि बागै सुबाननि बागै जोंनो महाराज रहरजाक आबन बागै बरनो जों दिनै महाराजनि दैदुल मुंबाय जों बरनो किसा सबाय कलांखा जों दिनै दाखुक दिब्राजनि नुखुंनि लगी जों बतंगो आबो जों पयलानि सिमि सावै फायो ते महाराज जोंनो बार न फुन खाय बंनि जत डिटेल्स दाव बाहायनका बुमथिंका बुजन बाहायके खायनाय अमरक न सिनि बुबाग्रा खुस नाहारि दङ आबन बागै जों दिनै बुबाग्रानि वेर जोंनि सिनि EM खरकनि सिनि PWD तै सिनि ICA नि EM सिनि रुनेल तै सुहेल दङ सिनि वर्किं प्रेसिडेंट YTF नि जितेन सिनि प्रस्मित बर खरकनि तै सिनि बुरै बदलनि सिनि मेरी देबरमा जों बतो लुकेलि जेहेतु मेरी अजागा सब समय न बंनि नुखुंबाय जेकुनु जरावो न खाय सामरो खाय दंगो गाय दिनै बिनि नुखुंनि बररग बाय मालाय बरग बबेले दुखन दंगो गाय जों बजतन दुखन दंगो हायफान थैनाय बरग थै थांका जों तबो बिनि फेमिलिनि लगी जों हमेशा न तंनाय हिनि जों बिनि फेमिलिनि बरग बाय कक्सा आबो हायकेन नकनि बरग मालाय मानि यागलो बरनि लुकुरग बाय कक सालाय मानि यागलो बरनि सुबाचु देबो नांमानि रगनतै रजांनाय हिनि बो कक साखा कमलपुरनि सिमि अनिमेसनि कक थुम चिनि खरां।